बेथ' बे जाम्बानि राव जाबाय बे जुदि बुंदोंब्ला बिदि बुंदोंबा एसटि नांगौ नामा होनलायनाय बुंदोंबा बे एसटि नांगौखौ नों मानो जासिनो नोंथ' होनो हाया हागोन नामा बिथांमोननि खोथाखौ जों माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो नोंथां हाग्रामा महिलारि नोंथांखौ आङो बुंहरो नोंथाङा जिबायदि ससियेल मिडियायाव बुंनानै लादों दि गुबुन हारिफोरखौ एसटि होगोन माबा होगोन हानि पाट्टा होगोन होननानै बुंना लादों बे खोथाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया जों बर' स्टुडेन्ट जानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नोंथाङा सासे बर'नि थै जानानै नोंथाङा बर'नि सासे फिसा जानानै नोंथाङा मानो बिदि गावनि बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांखौ आं बुङो नोंथाङा मानि थाखाय बिदि खालामदों बे एसटि डिमान्ड खालामनायखौ जों माब्लाबा मानिनानै लानो हाया आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो रिकुवेस्ट खालामो नोंथाङा बिदि खोथा माब्लाबाबो दाबुं आरो जिबायदि नोंथांनि खोथाया सारा ससियेल मिडियायावहाय गोसारनानै दंगासिनो दङ नोंथाङा गनायनानै लानो हाया बेफोरबायदि खोथाखौ नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा मानो बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांनाव नोंथांनाव बर' हारिनि थै गैया नामा आरो नोंथाङा हाग्रामा महिलारि नोंथाङा बेफोरबायदि जिबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि बुंनायखौ जों माब्लाबा गनायनानै लानो हाया खुलुमबाय रायजोफोर बेलासि समनि साफ्रोमनिसिमबो बर' रायजो राजाफोरनिसिम गोजोननाय बावहरनाय जाबाय फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय आरोबाव सुंद' माखासे खौरांफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय दिनैहाय माखासे सेलिब्रिटिसआनो जा माखासे पलिटिशियानफ्रानो जा साधारन पाब्लिकआनो जा आरो माखासे लिडार्सफ्रानो जा दिनै जोंनि बर'आ गावजों गाव कन्ट्रभार्सि जालायनाय थरख' होलायनाय गावजों गाव नारज्लायनाय बेबायदि जों नुनो मोनबाय दा नोंथांमोना बयबो मिथिगौ नोंथाङा नैबेखौ नाय जन खार्जि मोनसे ससियेल मिडियायाव पस्ट होदों बिथांनि मथेब्ला साफ्रोमबो फरायसाफोरनि सोमावसारनाय आरो जायफ्रा हारिनि थाखाय ओंखारनानैहाय माखासे बाथ्राफोरखौ बुंदों नै बिथांमोननि थाखाय जन खार्जिनि बायदिब्ला गासिबो नाटकसो नाथाय जन खार्जिया सोरखौ बासायनो सानदों जन खार्जिया बिपिएफ पार्टिनि सासे फिसिनानै दोनजानाय सैमा फाग्ला होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा दा जोङो नुनो मोनदों रायजोफोर ससियेल मिडियायावहाय फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय दिनैनि समाव ट्राइबेल सुरक्षा मन्चनि माखासे मेलेमजिबि मावथिफ्राबो दिनै बे समावहाय ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुंदों दा बिथांमोना नायदोंसोमोन नोंथांमोना नाय नैबे बिथाङा मा बुंनायमोन दा बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना बयबो खोनाखाबाय हयथ' बेनि उनावहाय मार्कुस नार्जारियाबो ओंखारनो हागौ आरो बेनि उनावहाय दावराव देख्रेबाबो ओंखारबावनो हासिगौ आरो बेनि उनावहाय अमर सिंह ब्रह्ममोन बायदियाबो ओंखारबावनो हासिगौ नामा होननानैहाय आं सानदों बे समाव रायजोफोर मानोना गारायखौ खालामबाय दा आसामनि केबिनेटआवहाय अलरेडि एसटिनि पास खालामनाया जाफुंबाय दा बेयाव जोंहा बर'नि थाखाय गोबां खहा दङ माखासे आयेन लाबोयै बेफोरनि सायावबो जोंनि बर'नि थाखाय गोबां खहा दङ आरो फारसेथिं साहा बागिसाफोरनोहाय अलरेडि हा हगारना होनाय हानि अधिकारखौहाय केबिनेटआव पास खालामबाय दा बेफोरखौहाय नुजोबबाय नैबे समावहाय ट्राइबेल सुरक्षा मन्चनि नै बिथांमोन बायदि मेलेमजिबि मानसिफ्रा बे समाव नुजोबबाय दा जाखांनायनि उनावसो बिसोरो सोंख्रावबायो दा जानायनि सिगां मानो संख्रावाखै मानोना गोरों जोबोद गोरों बिसोरो मार्कुस नार्जारिमोन बायदियाबो जोबोद गोरों आरो बिसोर बायदि मानसियाबो जोबोद गोरों दावराव देख्रेबमोनाबो जोबोद गोरों मानसियासो गलखौ सोयो रोङि मानसिया सोनो हाया दा बिसोरनो दिनैहाय नुबाय दिनैहाय आसामनि केबिनेटआवहाय गोरोन्थिखौ मावबाय बर' हारिनि थाखाय दा बेखौ नुनानै बिसोरो दिनै ससियेल मिडियायावहाय बर' रायजो राजाफोरखौहाय सोरखौबा मोजां खामानि मावग्राखौसो आसि थुनानैहाय दिन्थिनो सेस्था खालामसिगोन दिनैहाय हाग्रामा महिलारिया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों मा बुंजादों नाय जाय मानसिनि साननाय हनाया उदायथारा हारिनि थाखाय साननाया गैथारा आरो जाय मानसिखौ थगायनो हायो बेबायदि मानसिया बेफोरबायदिनो पस्ट होजायो आरो बेबायदिनो खालामजायो
बेखौ जों बयबो मिथिगौ ना दा आङो नुनो मोनदों फेसबुक पेजआवहाय सेलिब्रिटिसफ्राबो सोरबा सोरबाया हाग्रामा महिलारिखौहाय गोरोन्थि नुवाखै मानो गोरोन्थि नुवाखै हाग्रामा महिलारिनि बयनिफ्रायबो बांसिन गोरोन्थि दङ जोंनि बर'फोरनि लिडार्सफोरनि गेजेराव दिनै बै केबिनेटआव जिरायनाय इउजि ब्रह्म सार लरेन्स इस्लारि सारमोन बायदिया आरो बै शरन बर'मोन बायदिया बिसोरो बे केबिनेटआवहाय खुगा सिनाय नङा मानोना बिसोरबो बै समनिफ्रायनो बिसोरो थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै जेबो खामानि मावनो हाया होननानै बिथांमोना अबजेक्सन होबोबाय थादों आरो बेयावहाय सापर्ट खालामबोबाय थादों बेखौ जों बयबो मिथिगौ नाथाय इलेक्शननि पलिटिकेल केरियारनि थाखाय गाद्दिनि थाखाय इलेक्शन केम्पिंआवहाय जेब्लानाखि गामि गामि थांनानैहाय रायजो राजानि सिगाङाव माइक्र'फन लानानै एसटि नांगौना हा फाट्टा नांगौ नैबे फानबाबायनाया बयनिफ्रायबो गाज्रिसिन जादों दा जुदि बै समावहाय हाग्रामा महिलारिया डाइरेक्टलि एसटि फाननायनि बाथ्रा हा फाट्टा फाननायनि बाथ्रा इलेक्शन मेनिफेस्ट' लिरनायनि बाथ्रा बेफोरखौहाय बिथाङा मावामोनब्ला दिनैनि समाव बे हाग्रामा महिलारिखौ आंबो दायनिगिरि होननानै हारिनि हेंथा सोमजिहोग्रा होननानै आं सानथ'नाय नङामोन रायजो इउजि ब्रह्ममोनाबो बुंबोदों थिग आबसुआबो बुंबोदों थिग नाथाय बिथांमोना जोंनि हारिनि एसटि थाखानायखौहाय खहा खालामनानैहाय माब्लाबाबो गोदान होनो हानाय नङासो होननानै बुंबोदोंमोन दा बिथांमोनाबो केबिनेटआवहाय बेफोर बाथ्राखौहाय बुंनो हानायनि बिसोरहाबो क्षमता दं बुंदोंबोमोन नाथाय रायजोफोर जोंहा बर'निनो सिएम बयनिफ्रायबो देरसिन ट्राइबेल हारिनिनो सिएम हाग्रामा महिलारि काउन्सिलनिफ्राय एनअसि होदोंब्ला अब्ला बै केबिनेटआवहाय बिसोरो मा थरख होनो सोरखौबा स्रोदै मा होनो बासायनो थाखाय साननो नाङा ससियेल मिडियाआवहाय स्रोद स्रोद सोरखौबा मदद होफ्लानानै माबा मोनसे बुङोब्ला ससियेल मिडियाआव खावब्ला नुजानाय बेबायदि जानो नाङा जोंबो नुदों रायजोफोर सोरबा सेलिब्रिटिसआ दिनैनि समाव खर' सादों सोरबा लिडार्सआ दिनैनि समाव खर' सादों सोरबा दैदेनगिरि लिडारा सोरखौबा आसि थुनानै दिन्थिनो दाय सारायनो नागिरदों नाथाय गोरोन्थिया मावदों सोर एक नाम्बार बिपिएफ पार्टी दा बेखौ नुखानानैबो दायखौहाय आनज्रायनो नागिरदों बेखौ नुनानैसो आङो आरोबाव नैथि बेलासिनि भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना बयबो मिथिगौना सा बागिसाफोरनोहाय हानि अधिकार होबाय बेखौहाय फारसेथिं जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा नैथि सेकेन्ड जुलि जानायनि सायावहाय बाथ्रा बुंनानै जाम्बा बायदि मिनिलाबायदों खोथा बुंलाबायदों नाथाय बे जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय एक्सेप्टेबल नङा बियो बेखौहाय केबिनेटआवहाय गासैखौबो क्लियार बुंजोबनो हायो बेयो ट्राइबेलनि थाखाय एक्सेप्टेबल नङा दिनै सोर दायनिगिरि जाखो एसटि होनायाव बर' हारिनि अनगा गुबुन हारिया रावबो दायनिगिरि जायाखै दिनैनि समावहाय गोरोन्थिया बर' हारिनिफ्राय थांबाय रायजो राजा नोंथांमोन अब्ला नोंसोर मा बुजिखो बे समाव जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय गोजोननाय थाबाय बर' हारि जै जाथो जै बर' हारि